तामुलपुरनि सेसाफानि सरन जंगलाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा। फिन आरोबाव हाग्रानि मैदेरा थानेश्वर बसुमतारीनि न'खौ सिलिंखार खालामनानै गालांदों। गोबाव समनिफ्रायनो फाग्ला दैमा गेजेराव फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा फाग्ला दैमानि साखाथियाव रायजो जानाय सुबुंफोरजों दावहा नांनाया सोलिबोबाय थादों। माब्लाबा आबाद फोथाराव माइ आबाद जानाय, माब्लाबा सोरनिबा न'खराव फैनानै न' सिफायना गालांनाय बायदिया दिनैनिल' बाथ्रा नंलिया। दिनैबो फाग्ला दैमा सेराव रायजो जानाय तामुलपुरनि सेसाफानि सरन जंगलाव थानेश्वर बसुमतारीनि थाग्रा न'खौ इन्जुर नारफ्लानानै बायदिसिना मुवा बेसादफोरखौ आलाय सिलाय खालामनायजों लोगोसे गय बिफांफोरखौ सिफायनानै गालाङो। खाफाल मोजां थानेश्वर बसुमतारीनि न'खौ मैदेरा इन्जुर नारफ्लानायनि सिगांनो न'निफ्राय बायजोआव ओंखारगनो हानायाव सासेबो सुबुङा जखम जायासै। आसाम सोरखार आरो बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाना मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दावहाखौ माबोरै आरो माब्ला होबथानो हागोन बेखौ समाजआ फोरमायसिगोन। गामिया सरन जंगल माबोरै जाया माने मैया हरखाबनो हरै फाग्लानिफ्राय फैदोंमोन नालाय, फैनायाव एसे लामाथिं होलांबाय, होलांनायाव फिसाबो दङ, ओमफ्राय हरै मानसिफ्रा एसे होथेनायखाय बिथिं ओरै खनाथिं फैनानै बिदिनो जाबाय आरो घटनाया। ओमफ्राय जोंथ' थानो मोनासै, गिनानै खारजोब्बाय, उफाय गैया, मानसिफ्रा गैया, बिथिंबो होथेबाय, मा खालामनो दा हनै न'आबोथ' बायबाय, गयबो सिफायलांदों बहुद। दा सेरखाय बेरखाय जानानै बिदिनो फरेस्टारबाबोथ' एसेबां माबा खालामा, बबेथिंबा थाङो बबेथिंबा जना थायो। फरेस्टाराबाबो एसे नोजोर लाबा मोजां जायो आरो, लामासो खाथिना बिसोरो। बे खहा बिथिंथ' ओरै सेमोनबो बिदिनो थांखांबाय, बिथिं थांदों, एसे फरेस्टारबा बैयाव थाबाय, थानानै सिगाङाव गारिखौ लानानै हरन दामथेना होनानै सेमोनबा आरो बिदिनो जादों, आरो नै देग्लायबो बिदिनो। दा फरेस्टारबा एसे सानफ्रावनो होबा मोजां आरो गासिबो। बिसोर हरावसो दा मानसिफ्राथ' नुवा रावबो, दा मा खालामनो। मा दा बेरा थांबाय, बिथिं मा गद्रेज सद्रेज थांजोब्बाय सिङाव, आरो गयफ्राथ' 12-13 दालसो थांदों ओरैनो गासिबो। न' सिफायबा नोंसोर उन्दुना दंमोन नामा? जों खारखादों थारमाने, हरै दानि मानसिफ्रा खारखाबाय नालाय, जों खारनानै थाहैखादों आरो हरजों। दा बेनो आरो माथो खालामदों सरखारफ्राबो एसे, दा जोंथ' आरो हाजिरा खामला मावना जानाय, दा बेलेगाव थांथारनो गोनांमोन, दा न'आव बायबाय, बेखौनो मावलायनांसिगोन दा, उफाय गैया। रायजोफ्राथ' रावबोथ' मदद सोर खालामनो आजिखालि, उफाय गैया। सरखारफ्रा एसे माबा खालामबा मोजां जायो आरो नोंथां, बेखिनिखौनो बुंनानै आं एसेनो खावजोबनानै बुंबाय। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकी पेट्रल फ्रि,
फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।